दिगिनफ्रा अमा बेदर जायै माबा जाबाय बिनिखौ एरनांगौ लोगोफोर। So hey guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ'आव बरायनाय जाबाय लोगोफोर। So अखा बोथोरनि जि बरहियानो जों दा हाबा जानो थांनो नागिरदों। आंनि हासबेन्ड आरो आं जमा थांनो नागिरदों आरोना। गामियावनो जोंनि गामि खाथियावनो जायो हाबाया। थ' बेयाव जोङो थांनो नागिरदों। स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। नै आङो बेखौ अरेन्जबो नङा गोमोबो नङा आरोना गोथां कालारनि फालि लाबाय बे आरो पिंक कालारनि ब्लाउस लादों आं मा गिफ्ट लादों जोङो मा गिफ्ट होगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो मिथिगोन मानो होनबा नायलांबाय थादों खिथिनो हायो ना हाया जिहेतु गामि एरिया बारा भिडिअ खालामनोबो हाया नालाय लामाफ्रा जोंनि गामिनि भगवान दख'ना बेसे नांसिगोन आंहा हाबाय थाङाखै एबा हाबाय थाङाखै हाबायाव हाबाथाय हाबाया ओरैबायदि खस्थ' जागोन हाबा गासिबो नागिरनाव आदाबा हा जोंनि हाबायाव हाबानि सिगां खालि माने जेराव हादोंमोन आरोना जोंनि रिसिपसन खालियाव हायाखै बिराद लाखिदों आबै फाय थांनि फाय थाङा नाङा दे लोगोफोर बाय रागा जोङो आङो दिगेन्द्रा होननाङा दिगेन्द्राबाबो बुंदों आंनि सनासो बियो दिगेन्द्रा अमा बेदर जायै माबा जाबाय बिनिखौ एरनांगौ लोगोफोर बुंनाङा बेबायदि दे होनबा मोनसे कमेन्ट फैदो आरोना आं खिथाना होखानोसै आंनि हौवाखौ माने अमा बेदर जायै बुंजोब्बाय होनना बुंदों आरोना अमा बेदर जायै नङा लोगोफोर Oke Pak, boleh beson, ambil deh. गोलैगोन न' हाबलांनोसै उल्थासो हाबसिगोन आरो दा जोङो खिथिनो हायो ना हाया नोंथांमोन नायलांबाय थाबानो जाबाय लाजिनो बुंखादो दे म'नि दंलानि दे हामदो दे जायाखै दासो फैदोबा थां agaknya saran deh nih mau apa? Tidak, jadi apa kan yo? Oh, mau apa? Thanks. Bihao. Malah dong. Ayo, apa nih? Biar lebih. Tuh. Haba naik hal kali kidingnya kena, lebih kidok. Nak kita ngambil beli, mana jah, ha? Nih kan dong. 감성 돼 있으려네. 감성에 그 방에 기치나 한세라. 그걸 CISF 마이나 팔라 그 아까 그 누가바이 नोंथांमोना CISF 45000hazar dormaha मोननाय आफाया बिसानि न'आव जोङो हाबा जानो फैदों आरो. Ini harus labat anak. गेलेनाय ना आफा? मा होनोमोन गेमखौ? Babayal गेलेनाय नङालै बाबाया. Nilai lagi Nilai oh my ekor undur kok gelanane. Agam saya silap ekdor silang khaira agam saya bu. Beriza dar. Ada माबा खोन्दों kayak बाला माफानिखौ Maka सताहुल्दा बे गामि फिसानि मानसिफोरा खेबसे हाबदोंमोन आरोना खिन्थु मानसि बुरजा नालाय ओंखारबोनो गोनां जाबाय आरोना इसोरबो फायथ'वाखैमोन दा इसोरबो नेथ'नायखाय नेनो गोनां जाबाय आरोना आरो थांलायनोसै हा? Ayah kedua guna mana sepajan anda? Ay mau buat mama kolai dulu anda. Kita dulu mama. Ay, Intang hari kita sampai tadi. Ayo ini ya pakai jalan sih. Intang henbai. Angka mana kau baru intang kayak apa ya nane? Kayak nunggu mana bang deh? Sada nasa tu no bebe? Lagi bagaimana?
थाङालै बालां फानि मालाङा दोंसे रोजाबनांगोन माय गिदिरफोरनि फिसाला बालां फानि गिदिर साराफाखो थांनाया ओइ नै एवनो ना फायखारा साराफाया बबाव जाबाय दखन अमायानो जारले आरो स्कुलाव बिराद माबा जादों हिन्दीयाव रिटायार रबार नायना थांबासो नारामारिनि फनसेलानो जाबाय नुवा खारनो नागिरदों मा खालामनो दोखो मा खालामनांगौ दखना गानला दखना गानला आं साबा खिजुगोन नाला बिना नोंसोर सम सुखागौ दा बेस गासै बायदों नोंसोरो माबा बोरमा मखलायनो थौ मर जाएगा क्या थौ कासे इधर आ जाओ बस में जाओ ओ मेरा जीजा भी उधर है ओ फौजी बोला बिहाव आंनि नै बिहाव हाय फा गिनाय हर फोन थिं केमेरा थिं दङ गांबारा व्हाट बे थौ कमेर ओए देवर इधर आओ खाम जाखांबाय अमा बेदर जाखांबाय आरो नोंसोर जाखांबायबा जाखांबाय हाय माय थेंक्स हाय हाय उननो फुडलेसो होनबा नोंसानि फिसाजो खोमानो खिथियाखै आंखो होमबालाय नि र थांबाय आवा मोनबाय कमनि हल्ला हाब्रे नालाय लोगो मोनबाय फिन भिडिअ लायनो आगै जायनि जांहानि सां दागैना मानसिफोरा नायनो लुगैबाय थायो नोंसानि आगै दङ नामा नाय नोंसानि आगै दङबा खिथि खिथिबाय नैबे खासेया आगै मा होनो फा माय डियर मदार प्लेस ओइटु यस I call you already थांसै बाजै बायबाय जोङो How can you Ferio मालाबा माथुरियाव थाङा फा बरियानो What? माथुरियाव थां माथुरियाव Yes ba Slants to my बाय neck बाय फा थांदो Thanks Good night No good evening दा फैगोन होनदोंमोन फैना फैयाबा Good evening थाबानो थां मालाबा थांथारला थां एग्जाम जोब्बा थांगोन दिना मा थांनो ओइ नायनि मेगनखो माजा Hello friends So guys salah nongko idana goligौमोन आं हामा guys नै So guys नोंथांमोना मोजां मोनोबा भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयर जरूर करना है बेदिनी जोंनि हस्बैंड अमा दो भिडिअ लाबाय